हेलौ लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खनसे शायरि भिडिअ लानानै फैलायबाय। शायरिखौ लिरनानै हरदों रंगिना खाख्लारि, डिस्ट्रिक्ट उदालगुरि रौता। फैदो दानिया बिथांजोनि शायरिखौ दान्दिसे सम सिरि खोनासंनि। बा सना, दिनै आंखौ थगायना गुबुनजों रायज्लायना आंनि मेगन सिगाङाव देखायना नोंहा गोजोननाय दंब्ला आं मालाय मा बुंनो। देखाय सना देखाय, नोंहा बेयावनो गोजोननाय दंब्ला गोजोननाय लादो। दिनै बिखायाल' गाबो, बैफोर गारबोनाय बैफोर रावफोरा सान हरसो गाबो। आंनि नोंखौ मोजां मोननायनि बान्थाया बेनोमोन नामा? सना।